लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। नै दिनै दिवालीनि एबा कालि फुजानि जोंहा थालिर आलारि बाथि सावनो थालिर बिफां गायनोसै। फिसाजोजों आंजों थालिर बिफाङाबो खाथियावनो दङ, नै न' खाथियावनो। बेखौनो फांसे फिसाखौ नायनानै दाननोसै। अखाबो हाबाय थादों। भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै जोंहा कालि फुजानि थालिर दंफां गायनो नागिरदों। नै हनै आलारि बाथि सावनो आरो बम सावनो। नै जाबाय आरो नै खेबसे खेबबानो नुबोनांगौ। दायो अखा हाबाय थादों। थालिर बिफाङा दानबायानो, गायथारसिगोन। आदौखि नुजालायनो फैदों। नै बाबाया दानबायानो। नै थालिर बिफां गायनो हाखर जावगासिनो दं बाबाया। जा बाबाया जोंना थाबोदों। मोननै गायनो हाबालाय समायोमोन। थालिर बिफांखौ गायखांबायानो, नाथायबा खला सावनो थाखाय दायो अखा हागासिनो। जोबोद उसुबिदा, सावजागोन ना सावजायाथाय खलाया। बिफां गायनानै मैला नांनायखाय एसे दुगैनानै लाबाय। एसे मैला मैलि दाखोर नांनायखाय एसे दुगैनानै लानाय जाबाय। अखा हानायनि जाउनजों बिराद लेथ्रा मोनदों। दुगैखांनानै दानिया गामियाव अमा सिथारदोंमोन आरो बेयाव बेदर लायनो थांबाय। नै बेदरा मेरला मेरलाथार बेदर लांफैबाय, जोङो जायगायाव सफैबाय। बेदरखौ मेजेम मोदोम लगायनानै लांनो थाखाय बासिनाय जाबाय। बायनानै कालि फुजानि पार्टि जानो थाखाय। बेदर खना फै मामाजों नायनाय माहाय मामाया साबाय जाबाय। दानिया बे बेदरखौ एसे सावनानै जानोसै आरो माखासेखौ एवनानै जानोसै। सावनो थाखाय आलथिं गारथ'बाय। नै बेदरा बेखौ एवनो थाखाय दोनबाय। बेखौ एवनोसै। नै एवबायानो, बेदरखौ एवखावगासिनो दङ। माबा होबानो हालदै अमा हांनाय, अमा बेदर हांनाय।
Hai nơi má hôm nay đã đơn nhưng mà mình giờ là không phải. जायो 엄마 하나 자래 자네. Má hôm nay đã đơn lên của vườn. 예, 안 그거 그때 그래. 야, 캡드나 키버 그래. 힘내시. 이거 내려 안 그는 일 라파. Cứ ăn bánh cái sao? 야미. 아. 자자부 자등. दानिया नैबे बमाफोरखौ गावनाय जासिगोन थाराबाथि चक्लेट बमा बेफोरखौ गावनानै बेरफुहोजोबनोसै दानिया अखाबो हागासिनो दङ बिराद दिगदार गावथावा माथावा जानानै दंगासिनो